बर' बिजों सान बे बर' बिजों सानखौ जोंनि जिल्ला आफादाबो बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादा बड'सा गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव सानसेनि माखासे हाबाफारि लानानै दहाय फुंनिफ्रायनो बेवहाय जोङो आफादनि सेथि हाबाफारि बायदि आफादनि फिरफिला बिरहोबाय। बिरहोखांनायनि उनाव जोङो जोंनि जोहोलावफोर जायफोरा हारिनि रावनि थुनलाइनि बागै गावनि जिउखौ बाउसोमदोंमोन बिथांमोननि गोसोखांथियाव जे जोङो बिथांमोननिसिमबो बिबार बाउदों आरो बे बिबार बाउनाय हाबाफारिखौ मावदों जोंनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मानद गेदेर मुस्रि राकेश ब्रह्म बिथाङा। बेनि उनाव जोङो मोनसे गेवलां मेल लानाय जादों आरो बे गेवलां मेलाव बे हालामनि बड'सा गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै रायजो राजा सानसुमैफोर फरायसाफोर बिसोरखौ लानानै जोङो बे बर' बिजों साननि ओंथि गोनांथि आरो बेखौ जोङो गुवारै गोसार होनायनि थांखि लानानै बे बड'सा गुदि बर' थुनलाइ आफादाव खुंफैनाय जाहैदों आरो जोङो बेवहाय जोंनि गाहाय आलासि महरै बे बर' बिजों साननि बागै बुंथिनो थाखाय जोंनिनो आगुनि बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो आथिखालनि जे जोंनि बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो बोसोनगिरि बिथां डक्टर गोगोम ब्रह्मखौ जोङो खावलायदों। खावलायनाय लेखायै दसे दान्दिसे उनाव बे गेवलां मेला जागोन आरो बेजों लोगोसेनो जिहेथु जोंहा फैगौ 2022 मायथाइयाव जोंनि बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङावनो बर'लावगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि जि बेन्दोङाव थानाय बर'लावगाव थेंफाख्रि फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुमा जागोन। बिनि बागैबो सांग्रांथि होनो थाखाय जोङो जोंनि बानजाय आफादनिनो मानद गेदेर आगुनि MLA मानद गेदेर कमलस नार्जारी बिथाङाबो दङ। बिथाङा बुंथिगिरि आयदायाव बिथाङा बे माखासे थुनलाइनि सोमोन्दै बुंनायनि अनगायैबो जोंनि बे जथुमानि सोमोन्दै रायजो राजानो फोरमायथिगोन। बिनि हाबाफारिजोंनो दिनैनि हाबाफारिया जोबगोन। बेवहाय जोबोर खस्थ' मोनदों। जेरै थांनाय जे हायार सेकेन्डारिनि फाइनाल आनजाद बेवहाय जोंनि बर' फरायसाफ्रा बर' बिजोंजोंनो लिरनो हानाय जाहैदों। बेवहाय जागायजेननायाव जोबोर खस्थ' मोनदों। मानोना जोङो आयदाफोरखौ बर'आव राव सोलायनांगौ जानायाव बेयाव गोबां जोंनि बर' गोरों गोरा जायफोरा दानस्लायनो हायो बिथांमोनखौ खावलायनानै बर' थुनलाइ आफादा बे बिजाबखौ सुजुनो गोनां जादों। बे सुजुनायाव जोबोद खस्थ' मोननाय जादों। थेवब्लाबो जोंहा जिहेथु जोङो जोंनि रावजों जोंनि बिमा रावजों जोङो लिरनो हानायाव देग्लायनि जि हायार सेकेन्डारिनि जि रिजाल्ट बेनि फिथाइखौ जों गाहाम मोनदों। माने पास% सिगांनि बोसोरफोरनिफ्राय बांसिन साबसिनै पास जानायखौ जों नुनो मोननाय जादों।